नोंसोर बायदि फोथाय खेबस'नि थाखायनो बे बर'नि बिर जोहोलावफ्रा गाव गावनि जिउखौ फोजोबना लानो गोनां जायो। आंनि जिउ जारिमिनाव मालाबाबो मोसा बायदि सैथो साहसि सुबुं नुफेराखैमोन। मोसासो आं मोसा। जोंनि बे दावहाया बबेबा मोनसे गुबुन हारिजों नङा। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि बैसागु बोथोरनि बारदै सिखोला नों आंनि दिनैनि समाव नोंथांमोनखौ साबायखर बावग्रोयो। जोंहा फैनो गोनां जानो गोनां दानि बर' सावथुन जोङो बे बर' सावथुनखौ दानि फैगोन 30 तारिख आरो 1 तारिखआव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। बे बर' सावथुननि मुङानो जाहैबाय मोसा। जोङो गिबियावनो मोसा देखायनो थाखाय आखायाव लादों आरो नेक्स्ट श'आव जोंहा दानि जानाखि ट्रेलार होबाय थानाय जांख्रिथायनि थैसोम जोङो बेखौ लास्ट श'आव दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। बेनि थाखायनो साफ्रोमबो बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव साफ्रोमखौबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद होफैयो। जोंहा सान्थिपुर माइ बाजार बे माइ बाजाराव दिन्थिनो आखायाव लादों। दिन्थिनो थाखाय जोङो टिकेटनि बेसेनखौ बारा खालामनाय जायाखै। मात्र सियाराव 100 थाखा आरो हायाव 80 थाखाल'। बेनि थाखायनो गले गले खावलायहरनाय जायो बर' सावथुनखौ मोजां मोनग्रा साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ जाहाथे जोंखौ लैहोर लैहोर फैनानै गावनिनो आंगोनि बर' सावथुन होननानै बयबो जाहाथे थुलुंगा होफैयो बेखौनो आङो मिजिंथिबाय। सावथुना माबायदि जागोन होननानै आसा फारिदों नोंथांमोना? सावथुनाथ' ट्रेलाराव होनाय बायदिबा एसे सुपार हिटआनो जागोन। बयबो नुखाबायानो मोसा आरो जोङो नेक्स्टआव दिन्थिगोन जांख्रिथायनि थैसोम। बे मोननैखौ जोङो थिग थियारि खालामनानै दोनखाबाय आरो। थारिखआ दानि फैगोन 30 तारिख आरो 1 तारिखआव